गामियाव थांनांगौमोनहाय सम्पाथ' लाय गाहायाव माबाहाय सम्पा बिबारिखौ फन हरनांगौमोन मानोमोन आब' ओइ गामियाव न'खर न' फैदोनो बिनिनो फैसाफोर हाबनायखौ लायनि र' होमबालाय फन हरनि आङो आब' हेल' बिबारि बुं ओइ आब' गामियाव थांनो लिंदोंमोन मानोमोनबा ओइ नों फैग्रोलाय दे होमबा आं थांगासिनो दं दे ओइलाय आब' बिबारिया फैनो नायदो दे फैथो दसे वेट खालामनोसै दे माथो बिबारिया दाबो सफैयासै फन हरनाय सम्पा मा दाबो मोनफाया र' नोंसोरखौ नुहुरबायना आं थांगासिनो माबाखै दे होमबा आब' आं गाखोबाय थालाहाय नोंसोरो गाहायावनो फैदो सफैबाय बिबारि होमबालाय मामोन आब' ओइलाय गामि न'खराव न' फैदोना बिनिनो रां हाबदो बिखौनो लायनो थांनि ओइलाय न' फैनायफोरखौबो होआबाबो आंखौसो फैसा जादों ना होनगोन बेनिखायनो लेखाफोरखौनो फोजोबखानोसै होमबालाय थौदो आब' বাইদেউ হৈ আহিছা আহিছো আহকচোন আহক বহক আহক বাইদেউ নালাগে দিয়ক বাইদেউ কিয় বা আহিছিলে পিছে আপোনালোকৰ ঘৰ আহিছিল নহয় সেয়াই ক'ব আহিছো কেনেকে ডাঙৰ নেকি ঘৰটো নহয় মানে বাইদেউ ঘৰটো কিবা আঠেলেবলেহে কিবা কিবি কৰিলে ঘৰটো ভাঙি নাযাবতো নহয় বাইদেউ দালিয়ে চিমেণ্ট এনেকা চিমেণ্ট লগতহে বনাব পিছে মজবুত হ'বচোন দে বাইদেউ পইচা কিনিলে আমাৰ ঘৰ দি থৈ আহিব হ'ব দে ओंखाम जाना उदैखौसो बोरैबा मोनबायहाय र'हाय दसे जिरायनि हाबाब बिदि जिरायबा जानाय नङाहाय हाबाब मालायनि न'फोरानो कमप्लिट जाजोब्बाय जोंहानियालाय मा खालि कमप्लिट जागोन आखाय थानो मोनगोनहाय बे न'आवलाय बे मेम्बारनो थांनि र' बे थाखा जाजोबनायखायनो आंनि न'आ कमप्लिट जायाखै थांना फैथारनि र' खांसिफोरखौ दा फैना सफायगोन आब'मोना थांदो नामा आं न'आव थांसै नों थांनोसै होमबा दे होमबा सम्पा ओंखाम जानाय नों एसे थाब थां एसे काम दङ लिरनोबो दंबोयो दे गैयाहाय जोंहा रोगालाय बै बालि रोगानायावनो सिंफोरानो साजोबसिगोन आंहा गैया थाखा थाइसे होग्रा रावबो गैया मालाय न'आव मोनसो गारदो गामि गावे जोंहालाय मा मोनदो ना बाख्रि गांसे मोनदो ना न' गांसे मोनदो गैया जोंहा होग्रा मानसि बिदि रावबो गैया फैबाय मा जागोन दायो र'हाय आं बे मेम्बार मानो थांथारनि आं बे न' गांसेबाबो लांनासो सारिगोन आं
एसेबां मोनसोगारदो आंहालाय मानो मोनाखैहाय बे मेम्बार गारखाया आंनि फायनायखौ जायाखैथ' थांथारनि र' आं बे मेम्बार मानो मा मोनदोहाय बाथोन फिसिगोन आं दिनै आइना फैलाय माबा मामोन आयं ओइ नों माबा हेमन्ति मेम्बारनि थायाना आयो दा मावगासिनो ना नों माहाय नोंसोरो मा फैसा जानाय थान्दा नोंसोरो गामियाव न' मोनसे गारदों जाखालाय मा न' गांसेखौनो मोनाखै माथो मा सबाबाय नोंसोरो फैसा थाखा जानाय थब जायाहाय नोंसोरथ' पाप नांगोन नोंसोरो हामा बिदि खालामनो पाप नांगोन र' बे हेमन्ति लुदुरगि मानो थाङो आं बाथोन फिसिगोन आं बाथोन फिसिगोन नायबाय था नोंसोरखौबा आं खेल खत्तम नांगोन नोंसोरनि थाखा जानाय आं फैसायाथ' थांगासिनो र' ओइ आयं आं मेम्बार नङाहाय बै मेम्बार थांना बेफोर रावखौ बाहाय हा गुबुन गामिनि मेम्बारफोरालाय माथो बिदि नङा थाखा सावसुकारा बिसोरलाय माने अयथासार हिलिमा बहगोन आं नोंसोरखौ आं हिलिमा बहगोन मा नोंसोरो बिदि खालामबाय थादोंहाय सभाब आंनो होबथारनांगोन नोंसोरो आंलाय माइरं मोनोना बै कुइन्टेलनिफ्राय माइरं मोनोना दा न' गांसेखौनो मोनोखाय नोंसोर आंखौ अयथासार खालामदों बेसेबां फैसा जानो नोंसोरो हिलिमा बहगोन नोंसोरो थांथारगोन आं बिसानो दानो थांथारगोन आं बे मिसनखौ लानानै थांथारगोन आं बेसेबां खस्थ' हा रोगाना जानांगौ जादों गुबुनाव खामानि मावना जानांगौ जादों न' गांसे मोजां थानो मोनाखै ना बिसिना गांसेयानो मोजां दङ जायाखै नोंसोरथ' ओइ आयं बेफोरखौ आंनो बुंना लाब गैयाहाय थांदो बाखानाय बिथांदो थांदो माबायदि बेबहार खालामोहाय बेनिखायनोथ' न'आव मोननो रोङाखै मोनाखै मोजाङानो थांबाय नोंसोरनि जेबो गां गैया आं बेफोराव फैदोंमोन ओइ बिथाङा फैनाय माबा लखि जासिदो ओइ माबा मानो थांदि र' आं ओइ हेमन्ति लुदुरगि मानो मेम्बार मानो आंबो बेसेबां थांलाबायदो न'आव फैदो ओइ फैसाखौ जाजोबना दोनदो अहाय नंगौ बिनि आं खेल खत्तम खालामगोनहाय मा फायनोथार जों बायदि दुखियाखौ बिदि खालामनो मोनो नामा पाप नांगोनहाय बिदि पाप नांगोन बुंलायहाय बास्रांदो थाखा जायै ओइ मेम्बारफोरा बिदि नङा दखनहाय मानोहाय अयथासार बिसोरलाय सिख्ला फैसा जानानै थै जायाहाय ओइ आब' रां जानाय खोथा खोनादो अखन मामोन बेफोरखौ फैनाय सानाय होसोबोदो मामोन मादै माबानोहाय हेमन्ति ओइ न' फैदो दखन गैया दखन जाहा मादैयालाय कागज पातिफोरखौ होदना होआखैमोन होदोंमोनहाय नोंसोरनो गुरुत्त' लायाबा आं माव जाफुंनो ओइ आंनिखौबो खोना हेमन्ति मा जाखो नोंनियालाय ओरैबायदि डायलग होबाय थागोन ना न'फोरखौ कमप्लिट खालामना होगोन न' बनायना होदोंबा मोजां बनाय मा एफा एक्सट्रा बनायना दोनदों ना रांफोरखौसो जाना दोनदों गुबुननि न'फोरा माथो कमप्लिट जाजोब्बाय आंनियालाय मानो जायाखै नोंसोरो बनायना होबाबो काल नोंसोरो बनायना होबाबो काल माबायदि राव बाहायबाय नोंसोरो थानायखाय थेथ्रायनाय बिदि मोनो नामा नोंसोरो ओइ नोंसोर सानैया सोरनि बिफानि लांगोना फैनानैफोर राव बाहायदो र'हायसो बिदि गारथारला नोंसोरखौ गावनांगौ थांदो नांगौना थांनो नांगौ आंनो न' नांगौ आंनोबो नांगौ औवाखौ खुंबावसा दाननिबो नांगौ आंनोबो জান লাগে না ঘর লাগে হোম হাইছে জান লাগে না ঘর লাগে Ikaw lang, sino na lokal ko? Yung lokal isa, zahniya yung misala ni mo.